हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सोनाफोर ओमफ्राय नै बे हांसो देखायबाय थानायाना मैयाहाय जोंहानि खाथियाव फाग्ला बाबा मन्दिराव जोंहा हलिनि फुजा दंमोन नालाय ओमफ्राय मेला जादों ओमफ्राय बे मेलायाव मोनबोदोंहाय हांसो मासे ओमफ्राय बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो एसे शेयार खालामलायबाय ओमफ्राय हांसोआ ओरैबादि मेजेमना हांसो जोला आदैया माने हांसो जोखौसो लादोंमोन ओमफ्राय हांसो जोलाखौ लानांगौ जोलायासो मोजां जायो होननानै दाबादियाथ' हांसोआ गोरा जाजोब्बाय नालाय बिराद मेजेम थासयथि राननायबावसो ओमफ्राय फ्रेस मोनबा आदि नै जा मोजांखामोन मोदोमा बिराद मेजेम दंमोन दाबो दङ ओमफ्राय बेबा खयदिननिफ्राय खाजानाय आलुजों आराम ग्रेभि संनानै जानोसै जेबो ओंख्रि जाला ओमफ्राय नै लोगोफोर सामब्राम बिबार थफिनायखौ खानानै लाबोबाय आं बेखौ जि ख्राम जागोन आं ओमफ्राय नै सामब्रामा थैजोब्बाय नालाय ओमफ्राय बेदरा नै बेसेबां देरहांबाय बेखौनो होनसै आं सामब्रामानो बायनाय गैया जि मोजां लान्दु थांहांबाय नैहाय लोगोफोर जोंहा बेदरखौ गोदाखांबाय जा बुरजा ओंखारबाय नै साथामजों बेखौ खावसे जाना खावसे दोनसै बांद्रायो एफा बुरजा जानो हाया साथामजों मस्ला फाथि होजोबथारबायहाय आङो नै आदैया ललिपप मोनसे दोनलायथारबाय आङो खावसे दोनबाय दे बेदरखौ जा बुरजा नालाय जि बुरजा ओंखारखादों साथामजों नै जा बुरजा बेदर जानो हाबा जानोसै जानो हायाबा मोनायाव जानो दोनसै सामब्राम बिलाइ होबावबाय आङो गोथाव सायाव आरो गोथाव जायोसै बेदरखौबो होबाय बिलाइखौबो होबाय साथामनि दरथाम जब्ब'सो आलुखौ बिगुर लेबाखै दै बिगुर एसेल' सैना होबाय आङो फाइनालि लोगोफोर आंना हांसोजों आलुजोंआ मोनबाय ओमफ्राय नै दुन्दिया गारना होनसै मादैया दुन्दिया जाबाय दे ग्रेभियाबो मोनबाय ओरैनो नांखाया दे बिराद गोथाव जाखाबाय आं टेस्ट खालामबाय संख्रि बानलु नांजोबबाय हेल' लोगोफोर मादैया जानोसै ओरैबायदि गोथाव दिनैनि ओंख्रिया ओमफ्राय नै सामब्राम बिबार लाबाय आङो सामब्राम बिदोमाय अनियन इंलिसनि अनियन होन नामा ओमफ्राय बर'नि सामब्राम हारसानि पियास आरो बर'फ्राबो सोरबा पियाससो होनलाबायो सामब्राम गोजासो होनो बेखौ पियास होननाङा ओमफ्राय नै हांसोनि ललिपप टमेट' खाजि दै लोगोफोर नै टमेट' गोथां खाजि बिराद बुरजा बानलु होदों आं बाहाय बेखायनो बानलु लालायलायासै आङो फिसाजोनो एसे थाथोंसै ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय दिनैबो ललिपपनिफ्राय स्टार्ट खालामसै हांसोआ कुकाराव होआखै नालाय एसेयाथ' गोरा जाखागोन
माथाम माब्रैयानो मोनबोगौमोन आं मानो होननानै बुंबा मोनसे बेरायदों आं माबा सिंगेल नाम्बार होफ्लांबाय थादों बेबो सिंगेलावनो नांदों माथाम माब्रैया मोनबोगौमोन डाबल होनाय मोनबा मोनसे बेरायबाय थादों आक्रमण होनसै लोगोफोर जाखो दे आलु हांसो खुमब्राबो दंमोन ओमफ्राय आं खुमब्राजों जायासै उन्दैया जायाना जोंना खुमब्राखौ जानो बायो बरिया टेस्टि जादों दैज्लांसो मेसेंसो जालायबाय हांसो जायैया गोबाव जाबायमोन आरो देग्लाय आं मेलाखौनो गेलेखायाखै मेलायावनो थाङाखै आं मानो होननानै बुंबा दुर्गा फुजायाव खेबसेना खेबनै थांनायल' खेबसेल' ओमफ्राय ओरैनोथ' मेला जागासिनो ना ओइ जोंनाव गामियावनो जाफैयो मेला आंहा टाइम गैयाना मोनानानै फैयो दखाननिफ्राय मैया सनिबारमोन नालाय दखानबो गैया बोराय बुरै दसे टाइम पास थांसै होननानै बरिया गोथावखाहाय मनाव लांनो बालायबाय खुदै सामब्रामा बेयावबो सामब्राम बिलाइ होदों बानलुखौ जि बुरजा होखादों गोसाथार हांसो खर' दावरनोसै बाब बानलुआ गोसाथार बेबो गोसा
मेंलायथारबायलै आइया फिफा हांसो खर' आंनाव मोननै थादों जायो जाला आं मोननै गोजोन आंनावसो मोननै हांसो खर'आ हा आं नोंनोसो होनाय बादि मोनदों सिनायाखैना बेदरा गोसोम जाबाय माथो होनबावनो आरो दा मोनायाव जानोसै आदाया बारा जायाना बेदरखौ आरो बे मोदोम गोजा हाथाव थाबथायो आंनाबो थाबथायो जि दाना जानो बाबाय आं